जेब्लानासिम बड'लेण्ड आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन। जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन। बर'फोरनि देरसिन सिमां, मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनो थांखि लानाय जे सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट, जाय बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन सिमां, बे सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जोङो भारतनि राजथावनि निउ दिल्ली नैबे जन्तर मन्तराव दिनै धरना लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बे धरनानि गेजेरजों जोङो दिनै आलादा रायजो नांगौ होननानै उदां अखोराङावहाय जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै आरो आसाम डिभाइड आसाम 50-50 होननानै दिनै जों अख्रां गंसे रिंसार होनानै दिनैनि बे जन्तर मन्तराव जोंनि दिनैनि बे धरनाखौ लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै जगदान होनो एबा सापर्ट खालामनो थाखाय जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सफैनो हादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिनावनो बर'फोरनो उदां बड'लेण्ड नांगौ, जाय बड'लेण्डखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै हास्थायो आरो जाय बड'लेण्डआनो बयबो बर' हारिनिनो देरसिन सिमां, बेखौ जों गिबियावनो दाबि खालामदों। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय हाजोआव थानाय बर'फोरखौ ST दैखांनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनो बर'फोरनो आलादा दिनै रेजिमेन्ट नांगौ होननानै भारत सरकारनो जों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि दा आसामाव सोलिबाय थानाय जे 6था जाथि जनगोष्ठी बिथांमोनहा दिनै ST बिदों। बे ST बिनायखौ जों जयैनो जों टिवा स्टुडेन्टस इउनियन, गार' स्टुडेन्टस, राभा स्टुडेन्ट आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादै जों जयै दिनै अप'ज खालामनाय बे मेम'रेन्डामखौबो जों दैथायहरदों आरो अख्रां गोमजासे दिनै जोङो दिनै बुंदों दे STफोरनो दिनै STफोरखौ आसामाव दिनै प्रटेक्सन होनांगौ आरो 6था जाथि जनगोष्ठीनो ST होनो मोना आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो बिथांमोना थागिबि नङा होननानै जों दिनै मेम'रेन्डाम गेजेरनि गेजेरजों दैथायहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनाव बर'फोरनो आसामाव आलादा रायजो होनायजों लोगोसे संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा, बेजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनो जि अट'नमास काउन्सिल दं बिथांमोननोबो जि 6th शेड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनांगौ आरो बिथांमोननि राव हारिमु, बिथांमोननि धोरोम आसार खान्थिखौ प्रटेक्सन खालामनांगौ होननानै बनसुनिफ्रायबो जोङो दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालामदों आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारनोबो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, भारतनि प्रेसिडेन्टनो जों मेम'रेन्डाम जों दैथायहरनाय जादों। जोंनि दिनैनि हाबाफारिया जोंहा दिनै पारमिसन मोननाय बादियै दिनै बेयो 10थानिफ्राय 11थासिम जानानै थांबाय आरो जिहेतु बनसुनि मावनो लानाय जाय 2022नि 7 थारिख फेब्रुवारियावहाय बै क'क्राझार नोगोराव थानाय जाय मुंख्लंफोरनि जिरायसालि गोथै हाखर, बेवहाय जि बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ बिबार बावनानै जों जि मोनसे समायखिरा लाबाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय, दानि जाखांबोबाय थानाय बर' लाइमोनफोरा फिन खेबसे सोमावसारनो थाखाय जि गावखौ बावसोमनो थाखाय बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मोसा-बादे जों नेरनानै जों जोनोम जादों। खुनु रावखौबो गिनाय गैया, फासयनाय गैया, रावखौबो जों लाजिनाय गैयालासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो बे सोमावसारनाया 2022निफ्राय दिनै खेमब्रै जाबाय दिल्लीयाव आरो जेब्लानासिम बड'लेण्ड आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन। जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन।